खोनादोंना होसिख्राव रान्दि बिमाया बेसे गाबगासिनो दं। नै आंहा खोनाना गोजांस्रिवजोब्बाय। बिखायाव गोबाना लाना गाबदों हनै सख्ल' बख्ल' मिनिहांनोल' रोंदोंमोन। बिमानि दिखार नांहाब गाबनायखौ नुना गोरबोआव जिलिर नांफाबाय। हे गसाइ, बे गथ'सानि मा दाय दङमोन? बर' रायजोआव दिनै दावखाया गा गाबना निदाननि देंखो रिंखांहोबाय। बिमानि मोदै सोरबा नायसनदोंना? खुदियानि मोखां सोरबा नुसनदोंना? ओइ, नोंसोर खोनादोंना? जोमै दाखा दावखा बिदों